दिनैबा हले गवानि बे दखानदारा आंजों साला आंखौ थगायदोंना बे दखानदारा लान्था लंपेन्टनि जायगायाव हागिस नामा दखानदारानो बारा मोजां नंखायालै नुनायावनो सिनायखादां नुवाखै लंपेन्टनि दामखौ 3,500 गोजोन लानाया बाराबा लंपेन्टनि दामाबो बेसेबां नंखाया बे थगायदोंसोथ' जोंखौ बे मार्बल है बिफोरनोसै नामारा फैसाखौनो नांला होनोसै लंपेन्टखौ जाम्बाखाय दखानदारा जेखुनु हागिसखौ होनानै लंपेन्टखौ लाबोनोसै रा आंहा जेखौ बायदोंमोन बेखौ मोनबोबानो जाबायना थ' नाम्बार थांनोसै ओइ दखानि नायलाय नोंनि लंपेन्ट सुना हरनाया मा बुस्थु हरदों नों दखानि दालाय नोंसोर हागिसखौनो बायखायाखै होनबा हा माथो हागिस बायबाय नालाय हागिसखौ हरबाय बे दखानदारा साला बावफ्लादों नामा दखानदार गोसोखांलाय मैया नोंनि दखानाव सोर 3,450 नि सोर लंपेन्ट बायामोन आरो नों बे लंपेन्टखौ हरनो मोनगोन ना मोनाखै गोसोखांलाय हे औ नंगौथ' नोंसोरसोमोन ने है आंहा बेखौनो जि बावना थादों आंहा सोरनो हरनो दोननायमोनरा बे लंपेन्टआलाय होननासो थाबाय थादां गोसोखांबाबो हायाखैमोनलां बाबुमोन गाज्रि दामोनसै साला दखानि गाज्रि दामोनसो बुंदों नों आंखौ बेबायदि बेकार ड्रेस सोलायफैफिनदोंना नों दखानि गोख्रै गारि भारा हर 500 थाखा नङाबा नै मिन्थिखा आखाया बबेयाव दं है बाबु आखाया हगारब्रा हामा बाबुमोन गेदेर मानसिखौ बिदि खालामनो साला बे दखानदारा बिदिसो बुंबावदों ओइ मार्बल गोदोनायाव हमना गाहरदोलै ओइ बाबुमोन हामालै र' नोंसोर 500 थाखा बिदोंना हगार दे बाबुमोन आखाया हरनोसै आं फैसाखौ दे गोख्रै हर आरो लंपेन्टआबो नै लाफिन नोंनि हागिसा रावबो बायग्रा कास्टमार मोनाखैबा नोंनि फिसाजोनो गाननो है हामालै बाबुमोन नै बाबुमोन फैसाया नै लंपेन्टआलाय लंपेन्टआ नै लंपेन्टआबो साला मा जातनि सेंग्राफोरमोनरा बिसोरलाय थोस बेबायदि कास्टमारफोर फैबाय थानांगौबा दखानखौनो होना जानो हानाय नङा माथो मोनबोलायबाय 500 थाखा ओइ लान्था मा खालामो 500 थाखाखौलाय माबालै आंथ' दस्रासो सानबायमोन मार्बल नों मा होनो होहैनोसै नामा जौ एसे बेदर एसे लानानै नङाबा माथो जायो थ' होनबालाय लाना थांनोसै ओइ रलाय हनै आंना माला मार्बल नङाबा माथो लोगोबो दंफायो सासे मा रायज्लायो नामा लान्था रायज्लायाबा माथो गारालै आं बेखौ जायागौमानि हाय सिनायबाय दा आंखौ मा लांफैदों नोंसोरलाय माथो बुस्थुआ लान्था फसायनायनिफ्राय साबसिनलै बेजोंनो देन रायज्लायथारगोनलां र' रायज्लायग्रोथों बिसोरो मा नांगौ नोंसोरनोलाय मालाय लांफैनायखौलाय ओइ लोगो सोर बिसोरो माबाहाय दाखालि आं लोगो मोनदों जि फालथु गोजाखा ओइ आं बे सासेखौ फसायबायमोनलै मा रायज्लायखुमादोंरा बिसोरलाय साला मार्बलखौसो फसायबाय नामारा बिसोरलाय आंबो लान्था जाहैबायरा बे खर'आव खानाय गैयिनि थाखायनो गावजोंबो गोसथो जाला नामारा आंलाय ओइ मा रायज्लायखुमादोंरा नोंसोरलाय मा सानखो नामखौबो खोन्थानो गोसो गैला नामा नै आदा लान्था आंनि मुङा सनाथि खोनासं आंखौ गोसथोनो लुबैदोंबा बाइक थानांगोन DSLR केमेरा थानांगोन आरो मोनबा आइफन थाबावबा साबसिन आरोखि मा दं नोंनावलाय आंखौ गोसथोना माजों अबाव बेरायनो लांगोन नोंलाय इस हिनजाव गोसथोबाबो जारलासो माथो दंब्रा दं माखौथो सिन्था खालामदों नोंलाय सनारि सना नों आंनिल' जागोरलाय मा नोंसोर बै सेंग्राफोर बाइक साखावला बायग्रा DSLR गोनांफोरखौ गावसोर बायनाय सानदों नामा बिसोर मोजां मानसि नङाथ' बिसोरो जेबो मिन्थिया बिमा बिफानाव दाबि बिथाबना लानाय गोजासो नाथाय जों बिदि नङाना जों बुजिना थायो जों दाबिना लायाना बिमा बिफा होबासो लायो जोङो होआबा दाबिना लाग्रा नङा मानोना जों बुजिना थायो बिमा बिफानि खस्थ'खौ नुनानै नंनायालाय नंगौबो जायफोर दुगामारा सेंग्राफोर बैसोर बिमा बिफानाव दाबिना लानायसो जाखायो बांसिनानो आरो बुजिनाबो जाखाया जायफोर बिमा बिफानि गैयि कन्डिसनखौ नुनाबो दाबिना लाग्रा बैसोर सेंग्राफ्रा अब्लाबो हाय लान्था आंनो बाइकखौ नांथारगोन बाइक गैयाबा माजों बेरायनो देब्रा जागोन दे जागोन नों आंनिल' जाग्रोना सनाथि जायाहाय बाइक लाना देखायफैग्रो अब्लासो नोंनि गार्लफ्रेन्ड जागोन आं गोसोआव ला थांनोसै लोगो
ओइ रब्रा थांथ' नाङा मोनसे खोथा मा गावसोरल' रायज्लायना ब्लद थांनो नागिरखो आंखौबो एसे रायज्लायनो होना माथो मा खोथा माने नोंजों नङा आरोखि नोंनि लोगोजोंसो मोनसे खोथामोन आरोखि माने मा मुंब्रा बिना नोंनि लोगोआ अ आंनि मुङा अनाथि मा गार्लफ्रेन्ड फसायदों नामा आंखौलाय हा मा खोनाखोलै आंलाय हे हो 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 नंगौना नङालै ओइ लान्था मा बुंदोंमोनलै बे सिख्लाया गार्लफ्रेन्ड नांगौ नामानो नोंनो मा बिहासो मोनसिगोन नामारा आंहानो दाबो जायाखै ए होनबा नंमारगौसो आं खोनानाया हो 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 हा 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 दिनैनि सानालाय उल्थासो ओंखारदों नामारा मा खोनाफेरा खोनाफेरा खोनानो मोनखो आंलाय मा जामारगोनानो आंनि गार्लफ्रेन्ड अ जाजागौमोनथ' नोंहासो सोरबा गार्लफ्रेन्ड दंखायो नामा ए गैयालै मा गार्लफ्रेन्ड थालाबायनांगौ दाबो सासेबो गैया आंलाय सानदोंमोन सिंगोलैनो फैदों सिंगोलैनो थांफिनसिगोनसो नामा होननानै दे सिन्था खालामनांला आं दंसैना ओमफ्राय मा मुं नोंनिया अ आंनि मुङा ना है खोन्थानो लाजिलाय लाङोलां बारा मोजां नङालै आंना नामानो माबा मार्बल होनो आंनि मुंखौ वाव जोबोर मोजां मुं आंनि मुङा अनाथि अन्नानै नोंनि मबाइल नाम्बारखौ हरनो हागोन ना मानो हाया जानांगौ आंसो बिनो सानबावदोंमोन दे ला दे 9953325756 जाबाय दे थेंक इउ दायो फन खालामगोन दे आङो जागोन दे नोंनि फन हरनायखौ आङो 24 घन्टा नेना थागोन लान्था नोंबो जुदि आंखौ मोननो लुबैदोंबा गोख्रै बायदा बायदे थ'दो थांनोसै लोगो ओइ साला सुवाद सोरनाबा जाग्रोनांगौ सोरनाबासो जाग्रोबाय बा मासे मोजांलै मार्बल नोंना खाफाला जानोलै आंबो आसरितसो मोनबाय नंगौना नङा जाखो बुंनाय खोथाफ्रा नंगौबाथ' जाबाय दे खाफालाव दंमा ना गोरानाबो बिदै दैयो होननाया आंनावसो दैबाय नामारा ना गोराननि बिदैयालाय लान्था माखौबा खुसि जासोगारदों आंहा जाजायाखै ओरैनोबा साला मा साइसनि सिख्लाब्रा मा बाइक गैयाबा गोसथोलायो आंबो फसायगारबायना फाग्लिखौ दाना बाइकखौलाय माबे फैसाजों बायबावनांगौ जाखोब्रा होद रागा जोंमा नांला बुंगारगोनलै आंना दे माबा मोनसे खायदाफोर ओंखारो खोमा साननैसो नायनायनि नोंना बे खर'आव खानाय गैयियानोलै आसोल प्रब्लेमा खानाय रज'ग्रा मुलि फुनना लादो नों लान्था रज'बायो खोमा बेखौनो खालामनांसिगोन थ' थांनोसै आरो लोङोना लोंला फालाय फाग्ला लोङाबा माथो गार्लफ्रेन्ड गोदान मोननायनि खुसिसिन जाबावबायसो लोंब्रायलायसिगोन दिनैबा हले दे मार्बल नाम्बार लोंनो लुबैनाया हामला फाग्ला दा मोनागोन लोंजेननोसां लोंनो लुबैनाया हामलायलांला माथो गोसाथार जौआलाय नोंहालाय लोंला मार्बल मा नायबाय थाखो मालाय जौ लोंनायखौल'लाय लोंदो गोसालै जौआ मोजांलै बुस्थुआ मोजां लान्थाया साला जौ मोनबानो बिराद गरम जाखायो नामा नोंलाय एकदम नायना थानो हाया नामा नोंलाय नुबानो लोंनो गोसो जाखायो नामा माला माला लोंखो फात्ताखौ मोनखाया फाग्लाखौ ओइ माथो डायलगल' होबाय थायो लोंदोब्रा दे जौआ ना लोंला हेद लोंलाबा आं लोंजोबसैलै लोङा जायो फाग्ला लोंनो होनना फैखानाया माथो मार खाथारा बुस्थुआलाय मोजांथ' ने लान्था जौआ मोजां नङा जायो फाग्ला बुस्थुआ ओमफ्राय मार्बल नोंनाथ' मालाय जाबायलै मालाय खाफाल गोनां ना गोनां खेबसेयावनो जाबाय आंहासो मोगथाङावबो रायज्लायलाय सिमाङाव रायज्लायलायबाबो दासिमबो जाजाया साला जाबायमोनलाय आरो दा माबा बाइकसो नांबावगौनो है दुखु मोनबायलै आङो मार्बल माथो दुखु मोनथारबाय नामारा नोंलाय आसोल र'ब्रा र' धोर्ज हम लान्था मोनगोन ना बारा दुखु खालामनाङा ओइ दुखु मोनो आङो दा बबेयाव मोननांगौ जाखो आंलाय बाइकखौलाय बिफानाव बिबाबा होगोना होआ आरो मोनसे प्रब्लेमा बेबो बाइकबो सलायनो रोङाना आङो लान्था आंनिबाथ' नों बे सिख्लाखौ लायैयानो साबसिनसै बुस्थुआ माने बे सिख्लाया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनद्राबा बेबायदि बाइक दंना गैया सोंग्रोलायनाय नङामोन ना बे आरो सानना नायदो गावजों फैफानाय सिख्लायानो आंनाव जेबो गैयाबाबो बोरै गोसथोखो थारमाने बेनि गोसोआ गोथार दसेनि थाखाय नङा जानो हागौ बेनि आंखौ मोजां मोननाया ओमफ्राय सनाथिया बे दाखालि जों फार्स्ट टाइम दाखिथा गार्डेनाव लोगो मोनखालिबोथ' सोरबा सेंग्राजोंसो ब्लड थांदोंना नङाबा माथो बावदोंसो जानाय नङालै बे सिख्लाखौ गोसथोनांगौबा आंनि लाइफखौसो बरबाद खालामना होजोबगोन बे औ आंबो बेखौनो सानदों अब्लाबो नायनाय जागोन नों जेबो खेल दालासैबो दाराय दावसैबो लान्था नुबाबो आरो बाइकखौबो बिनाङा नों बिमा बिफानाव जोंहा एरैनो गरिबखा दा बायदियाव नोङो नोंनि बिमा बिफानाव न'खराव गैयि अबस्थाखौ नुनाबो बिमा बिफानाव बाइक दाबिनांगौबा नोंनि बिमा बिफाया बेसे दुखु मोनगोन जेराव नों नंखाय गावनि गार्लफ्रेन्डनि थाखायनो गावनि बिमा बिफानाव होनो हायि अबस्थाखौ नुनाबो बाइक दाबिनांगौबा मा जागोन लान्था
जों माब्लाबाबो बिब्दि खालामनो हाया मिन्थिबाय दा गावनि फिउचारखौ गावसो सिन्था खालामनांगौ बुजियैखौ जोङो गावजों गाव लोगोफोरजों सोंलायलायनानै लानांगौ खायफा दं आरो अख्रा सेंग्राफोर बिसोर दस्रा खोथा होद नङाबा माथो आं गावखौनो बुजिना मोनाखैमोनलै थेंकिउलै मार्बल बुजायना होनायनि थाखाय माथो बिराद गिदिर हाखराव आगान होनोसैमोन आंलाय बाल नाङालै आंनो बेबायदि गार्लफ्रेन्डखौ दालाय माथो जोंलाय सम जादों फरायनायफोरखौ गोसो होगोन आं साख्रि जाबानो मेरला आजिखालि हिनजावा साख्रिल' थानांगौ ने मार्बल औ आजिखालि महर मुस्रिजों खुनु खोथा गैला साख्रि दंबानो महर गैयाबाबो गोसो बायदि मोजांखौ बासिना लानो हायो माथो है गोबावद्रायसो जाबाय लोंदो नाम्बार जौआ मोनालायबायसो मा दावराव खालामबाय थादों नोंसोरलाय मा डिस्टार्बबालाय उन्दुनो ओंखारलायलाङासै आंहा ना थैनो लुबैदों नामा नोंसोरलाय आयु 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 सोर बिलाय मा गिलु बालु आयु आयु ओइ आयु लान्था आं सोर गिबायसोलै बिलाय हनै मा सोर गिलु बिलाय बालु आयु सोर नोंलाय मा एथ' लेथ्रा सोर बे हाग्रा बारियाव अबाव उन्दुयो नोंलाय आयु मा नुफेरा जोंलाय मार्बल ओइ जाम्बा बुहुदसो बे सिनायाखै नामा नोंलाय मेगना जौ लोंनानै आरो आंखौसो बिदि सोंलायबावदों आं बेयावनो थायो मनुस्मायाफ्रा जोंखौ बुहुत होननानै बुङो माथो मनुस्माया सानै दंलाय आं हले हमना गोदाननायाव अख्लंना जु थै लोंनोसो लुबैबाय आयु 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 ओइ माथो सासे फैदेरबावबायसोलै ओइ मार्बल जालालै थ'दो बेयाव थाजाला गिनायाथ' गिदों र' आंबो होनबाबो नायनि एसे गोसोखौ दाद खालामनानै ओइ नोंसोर मा मोनफैदोंलै मालाय जौ लोंबाय थानायाव मा डिस्टार्बलै सोरबा डिस्टार्ब होनबावदों नोङो बे जायगाया जोंनिसो नोंसोर मानो एसेबो मिन्थिया फालाय मुनुसमाया फिसाफोर नोंसोर मानो जों थाग्रा जायगायाव जाला लोंला खालाय दैफोन खालामफैबाय थायो जों नोंसोरजों नुजाथिनो गोसो गैया नाथाय नोंसोरनो जोंनि जायगायाव फैनानै जौ लोंफैयो दावराव खालामफैयो बिदिखौ जों बोरै सैज्य खालामनानै थाबाय थानो हानो फालाय मा होनदों बे बुहुदा मा दहाय गिनायखाय गिगोन सानबावदों नामा दहाय नुजेननायखायसो गिदोंमोनलै आं नोंसोरखौ बारा फांफुं गैयालै आंजों बुहुदबाबो मा बुलायनो नामा आंजों बुहुदफोरजों बोरै बुलायनांगौ गोरोंखा आङो दानो आखि आगदाजों थाव सोबागोन आं बुहुदबाबो ओइ लान्था जाम्बा माखौथ' एथ' गिदों नोंलाय बिसोरबो जोंबायदि मानसिमोनलै जाम्बालाय गिनाङा हा माथो जाना थैया फालाय नोंसोरलाय माथो फासि नांनानै थैनाय मुलि लोंना थैनायफ्रासो बुहुद जायो होनलाय नोंगौसे माथो जाथारदोंब्ला बिसोरलाय मा एसे फाल्थु होनबा बिसोर मुनुसमायाफ्रा खाथियाव थांना गोदोनायाव अख्लङा थै जु लोंनोलां बाज्र'थारदों बिसोरो मालायनि जायगायाव फैनानै आयु हनै फाग्ला मा होनदों खोनायाखै नामा थ'दो नाम्बार बे जायगायाव थाबाय थाजाला बे जायगायाव थाबाय थानांगौबा थैनोसो थानाय जागोन नायगोनलै र' नोंसोरखौबो बुहुद गाबोन फैफिनगोन आं आरो बे जौ आद्रा थानायखौ दालोंखा गाबोन लोंफैफिननांगौ आंहा मासि फाग्ला मानसि बिलाय लोंनानै जाला नामा बेनालाय खर'आ फाग्ला बुहुदजों बिदि नांलायो थैनोखौबो गिया नामा नोंलाय ओइ फाग्ला आयु हनै फाग्ला खाथियाव फैदेरबावबायसो बुहुदा ओइ जाला फाग्ला